जोङो BTC जानायनिफ्रायनो नैबे दलांजों थाबायगासिनो दं आरो औवानि दलां बानायनानै जोंनि रायजोयैनो 2 नं लावख्रिगुरि दिनैहाय नोंथांमोननो खिथाबाय आङो बियो मेन जोंनि थाखाय नाथाय नैबे गय बागान मालिकआ BPFनि नालाय दायो मा खालामखो नोंथांमोना नुनो हादों हनै उनाव दा जों सरखार सोलायनायजों लोगोसे मा खालामखो नैबे दलांनि लामाखौ आथिं जिंसि होथेजोबबाय हनै आं नोंथांमोननो खाथियाव देखायगोन दा UPPL सरखार जाबाय नालाय नैबेयाव सोलिबाय थानाय समावहाय बिनि थाखायनो जोंनोहाय बे दलांजोंहाय लामा होला आरोखि नङाब्ला जोङो 17 बोसोरनिबो बांसिन नैबे लामाजों जोङो दलां खालामनानै बे नैबे दैसाखौ बारगासिनो दङ आरोखि नैबे दैसा बिराद गिदिर दैलाङाव बियो गोदनासेबो जायो दैलाङावहाय बियो जोंनि बे दलां जायो जोंहा औ बे दलांखौ लोमलाङो बे दैयानो जोंनि थाखाय आयं खोन्थाहरलाय एसे सार जोङो नैबे दैनि थाखाय जोंहा बिराद प्रब्लेम ओमफ्राय जोंनो दालां नांगौ ओमफ्राय जोंनो नै जोंहा दा गावस्रानायनि माबा नालाय सोरबा नांगोल सोरबा बेसे देर जाबाय नालाय दा जोंनो नांगोला बे लामाखौ जोंनो होला ओमफ्राय दा दै जायोबानो जोंहा थाबायनो जि जारला जागोन आरो सार जोंनो बे नांथारगौ बिनि थाखाय बेखौ हरनांथारगोन आरो सारमोनहा नङा होमबा औ जोंनि फरायसुला मानसिफोर दङ नाथाय बे दैया दैज्लाङावहाय बिराद गिदिर जायो जेरबा फामायनि जायो गोदोना फामायनि जायो एखमबा आरो आखे सर फैयो ओमफ्राय दसेनो सेमो होमबाबो जों बेखौ नेनो हाया सरखौ नेनो हाया सारजों समावहाय आंबो नुयो बे समावहाय बे दैया आंनिबो गामिया बेयावनो थांबाय बे दैया माने गोदनासे खखाबसे बिदि बारनांगौ जायो बे दैया नाथाय जोंनि बे गथ'फोर 3 बोसोर 4 बोसोर बेबायदि मानसिनि गथ'फ्रा बे दैखौ बारनो हाया नालाय बेनिखायनो जोङो बे दलांनि गोनांथि जायो बे नोंथांमोना दा जोङो गोदान नालाय जोंनो बेखौ नांथारगौ औ बे दलांखौ नुनो मोनदों नोंथांमोना बे औवानि दलां दालांखौ नायाफा जों बिथिं लायोमोन दा बेखौ होला दा बैयाव नै जोंहा सर्टखौनो जों माबानांगौ सना जोंनो हरथारनांगोन आफा आं बे बेराखौ खिथानि दा गयखौ दुमथेनायखौ औ दा UPPL सरखार जानायखाय बे नैबे दलांजों थाबायनो होला माने बियो बैनो लामायामोन औ बेनोमोन लामाया औ बेनो फांथेबाय दा लामाखौहाय UPPL नि सरखार जानायखाय बे लामाखौ फांथेना होबाय आरोखि दा जोंनि सानजा गोजोनफुरि आरो 2 नं लावख्रिगुरिनि मानसिफ्रा नैबेजोंहाय औवा दलां बानायनानैहाय बिथांनि हाजों जों दालां बानायनानै थाबायोमोन औ खावख्लाबसे बिथांनि हाजोंहाय नैबे गय बागानजों थाबायनाय जायोमोन आरो ओमफ्राय दा UPPL सरखार जानायजों लोगोसे बिथाङा गावनि लामाखौहाय बेजों होआखिसै आरो नैबे जिंसि जिंला होथेदों आङो नोंथांमोननो बेक केमेराजोंबो देखायगोन नोंथांमोना नायनानै मोजाङै नायनानै ला आरो बे भिडिअखौ सरखारनिसिम शेयार खालाम जाहाथे जोंनि बावनि नैबे फिसा दैसानि प्रब्लेमा जायो दा बिनि थाखायनो जोङो अनेक प्रब्लेम भुगिनांगौ जागोन फैगोन दैज्लाङावहाय बे दैया अनेक देरखायो आंबो नुबाय गामियाव थाफैनानै आंबो बे गामिनिनोखा अनेक नुबाय आं बेखौ सानबाय थादोंमोन दाख्लैनो नुलांदों आङो बेखौ भिडिअआवहाय आङो आपडेट खालामनो सानबाय थादोंमोन नाथाय आङो दिनैसो सम मोनदों दिनै आंबो हस्पिटालाव बिजि थाहैबाय आइमोनजोंहाय दा दिनैहाय आङो बैसागु बहरावहाय नैबे गामियाव आं फैफिननाय जादों बेनिखायनो आङो बेखौहाय ससे आपडेट लाफानाय जादों आङो नोंथांमोननो खिथादों नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ हाजासे जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे जोंनि नैबे फिसा दलाङा जेन'बा जोङो सरखारा बानायनानै होयो जों बेखौनो आसा खालामबाय थायो आरो दैया बेसेबां जायो खबर दं नोङो जेरबासे गोदनासे जायो आं खिन्थाखाबाय गोदनासे जायो बे दैया जों थाबायनो मोननाय समाव जों औवाखौ थसे खांनानैबाबो जों बे दालांखौ होनानै थाबायोमोन सासे मानसिनि गय बागानथिं आरो दा बे गय बागानखौ बियो होला सरखार गोदाना जोंहा आलदा जाबाय नालाय दा जोंहा आलदा जानांसिगौ जाहैबाय बिसोरनिया जोंनो होला ओमफ्राय दा जोंखौ सरखार गोदाना थाब आखायाव लानानै बानायथारनांसिगोन
फिसा हौवाफोर सनाफोर लोखिफोर गासै आं हले बुंखायो इसिनि दं इसिनि दं इसिनि दं जोंहा बेखौनो बारनानै दखान जायाबा मैगं थाइगं फानाबा जोंहा उफाय गैया आफा सना सोर आफा माने जोंखौ बेखौ थाब आखायाव लाथाराफा जोंनि गामिनिबो गासिनिबो दानि सरखार गोदानाव गोजा नालाय औ मानसिया औ गोदान गोजा जाबाय नालाय जोङो बे सरखार फुनायनायावलाय सानै साथाम मानसि दंखायो औ औ बिनि थाखायनो दा बे लामाखौहाय सासे बेक्तिया साथामानो होलाबा आफा जोंनो औ होथेनो होथेबायबा दा बेखौनो जोंनो थाब आखायाव लानानै होदो बे लामाया बे सासे बेक्तिनि हायावसो गोलैखायो नालाय औ दा बिसोरबो एगेन्स्ट पार्टि जाहैबाय बिसोरबो होला जाहैबाय जोङोहाय होला जाहैबाय आं बे भिडिअखौ थाबैनो आपल'ड खालामगोन नोंथांमोना जाहाथे नुयोब्ला सरखार गोदाननो जाहाथे शेयार खालामनानै मिथिहोयो आरो बेखौनो नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय आङो नोंथांमोननो बे केमेराजों देखायनो स्रायनो दा आयंआबो मा बुंनांगौ बुंखाबाय जोंनि गामिनि प्रब्लेमा माबायदि ओमफ्राय बे दालाङा माबाबा जोंनाव ओरैबो सौनो नागिरखायोमोन थुमुक थुमुक देरबोयो थुमुक थुमुक सेमो निजाबाबो गोदोनासे जानो नागिरो जेरबासे जानो नागिरो ओमफ्राय दाहारा जों बारनो हाया आफा जेरबासे जाबाथाय जों बारनो हाला गोदोनासे जाबाथाय जों बारनो हाला बे औवानि दालां दङबा जों बे औवानि दालां दङबा जों बेजों बारोमोन आरो बेखिनिया दाथ' होथेबाय जाहैबाय होआखिसै लामाखौ माने बिसिनि जाहैबाय एगेन्स्ट पार्टिनि जाहैबाय बिनिखायनो थाखायनो होआखिसै आरो दस्रा जाबाय नालाय आफा माथो खालायनो प्रदीप नार्जारि होननानै बुंदों बे हा मालिकनि नामखौहाय बे गय बागान फिसा दङ नोंथांमोना नुनो हागोन आङो नोंथांमोननो बे केमेराजोंबो देखायगोन आङो बेखौ भिडिअ क्लिप लानो सानबाय दङमोन ओमफ्राय दा आङो सम मोनैखाय दिनैहाय लाफैबाय ओरैनो बैसागुनि नामावहाय बेरायनायनि नामैहाय बे दैया बोरै फैयो होनोब्ला जोंनि गामियारिफ्रा बेथ' निजिरा ओमफ्राय जोंनि गामियारिफ्रा दैज्लाङाव माइ गायनो थाखायहाय दैमानिफ्राय दै थिखाङो नालाय बिसफानि ओमफ्राय फाथाबारि औ बिसोरो दा बे निजिरानि दैयाखौ लाङो आरो ओमफ्राय जोंनि ओरै साहाजोंहाय ओरैहाय गोजोनफुरि गामिनि दैमानिफ्राय दै थिखाङो दा बिसिनि दै गोथैया ओरै बे निजिरायाव गोग्लैफैदेनो आरो बिसिनि दै गोथै गोग्लैफैदेरनायानो जोंनि बेयावहाय दैसायावहाय बे दैमायाव जर जाफैयो औ दै गेन्दा फैयो नालाय बे बिसिनि दै गोथैया दै गेन्दा थाफैयो नालाय जेब्ला दै देरो अब्लाथ' जों बेखौ बारनो हाखाया जाहैबाय दालां गैयाबा बे दालाङासो जोंखौहाय रैखा खालामोमोन गथ' गथाय स्कुल फरायग्रा फिसाफोर मेरला दं आफाफोर सनाफोर बेखौ नोंसोरो एसे थाब लानानै मावनानै होनांगोन आरो दा माबाल' नङा बिराद गोलावथार गुसुंबाबो अरजायामोन गोलाव जायो दालां बानायोबा बेथ' गुसुङावनो जागोन गैयालाबो 15-20 फुटावनो जागोन बियो बेखौहाय RCC दालां होयोबा 15-20 फुटावनो जागोन ओमफ्राय नैबे हाखर नुदों नैबे हाखरा दा बे दंग'नि दै बाग्लायनायजोंनो बे एरलांबाय आरो खुरखालांबाय दा बेथ' हा खोबानो जागोन जेबो नङा बेयावहाय जोंनि बे मेन दैसायावहाय 15-20 फुटबानो जागोन आरोखि RCC बक्स होयोबा 15-20 फुटावनो जागोन आरो बेखौहाय जोङो खोनांगोन अन्थाइ खोनांगोन बाला अन्थाइ खोनांगोन ओमफ्राय बै साइडजोंबो बाला अन्थाइ खोनांगोन दा बेनो आरोखि मेन ना जोंनि प्रब्लेमा बेनो मेन थाबथाना दं आरोखि जोंनि फरायसुलिफोरनि थाखाय जोंथ' बोरायबायानो होनजायो जोंनि थाखाय बाद हो नाथाय जोंनि फरायसुलि उन्दै गथ'फोर दङ 4 बोसोर 5 बोसोर 3 बोसोरनि बे गथ'फ्रा स्कुलनि टाइमावहाय बोरै बादबोगोन फाथाबारियाव हाबग्रायानो बिराद दंहाय फिसाफोर ओरैनिफ्रायबो थाङो एमइ स्कुल हाइ स्कुल थाङो ओमफ्राय ओरै LP स्कुल जोंनि बे लावख्रिगुरि ओमफ्राय नैबे जों गोजोनफुरि बेखौनो जों बारनानै जों थांजोबखानांगौ बेखौ फाथाबारि स्कुलाव फिसाफ्रा हाइ स्कुलाव माखासे ओमफ्राय बैयाव LP स्कुल दङ LP स्कुलाव माखासे ओमफ्राय एमइ स्कुलाव माखासे बिदि थांनांगौ जायो आरोखि बैयाव LP दङ मोनसे ओमफ्राय एमइआथ' फाथाबारि थांनाङो खोलाथुरि बारियाव हाबहैयो नङा होमबा आफा खोलाथुरि बारियाव हाबहैयो गोजोनफुरियाव हाबहैयो गथ' रेदेब बोरै बारगोन माने
बे लामाखौ होथेनायनि थाखाय आंबो बिराद दुखु मोनखादों माने फारथिया बेबायदि आलदा आलदा जालायलाबो बेबायदि होथेना होनाङा आरोखि दा जोङो दालां बानायनानै थाबायनोबो जोंनियाव चान्स गैया आरोखि दा सिगां समावथ' बिटिसि सरखार थानाय समावहाय बेजोंनो जोङो औवानि दालां बानायनानै बारोमोन बोसोरफ्रोमबो दानि नंले आयं दानि नंलाथ' 20-15 बोसोरनि बारबायना जों बेजों थाबायगासिनो आरो बिदिबो नंफेरामोन बे औवानि जेंलाब दलां बानायनानै 20-15 बोसोरनि बारबाय नाथाय नै दासो बिटिसि सरखार सोलायनायनि उनाव इउपिपिएल सरखार फैबाय आरो ओमफ्राय हा मालिकआबो मालाय माबा मोनसे जाबाय बिपिएफनि मानसि जाहैबायना दा एगेन्स्ट लाबाय आरोखि बिनि थाखायनो दा लामाखौ होथेनानै होबाय आरोखि जोंथ' बे जेबो बुंनो हाया मालायनि हाजों थाबायनाय सासे बेक्तिनि हाजोंसो थाबायनांगौ औ जोङो सासे बेक्तिनि हाजोंसो औवानि जेवरा दलां खालामनानै थाबायोमोन आरो सिगां दा नोंथांमोनानो बुंनो हागोन मा बुङो नोंथांमोना नोंसिनि गोसोआव मा साननाय दं नोंथांमोना कमेन्ट बक्सआव जोंनोबो खिन्थानो हागोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालाम जाहाथे जोंनि गोदान सरखारनिसिम सौहैयो आरो जोंनि बे गुसुं 20-15 फुट लामाखौ औ नायफैनोबो हागोन जोङो देखायगोन नोंथांमोना फैयोब्ला जोङो देखायगोन बे गामिनि मुङानो जाबाय नै ओरै बारनैहाय 2 नं लावख्रिगुरि ओमफ्राय नैबे बेनो सिमना गोलैयो ओरैहाय गोजोनफुरि गोलैयो ओमफ्राय नै ओरै बारनै नै बेजोंहाय नैबेजों थुरिबारि नर्थ थुरिबारि गोलैयो आरो नैबेजोंहाय आरो बे गोजोनफुरियानो गोलैफिनो सानजा गोजोनफुरि ओमफ्राय नै ओरैहाय सोनाब गोजोनफुरि ओमफ्राय ओरै खोलाजों 2 नं लावख्रिगुरि बेनो आरो दा आङो नोंथांमोननो बे केमेराजों एसे मोजां देखायनि नोंथांमोना मोजां नायनानै ला बेनो नोंथांमोन लामाया दा बियो ओरैहाय दुब्लिनिफ्राय दै बाग्लायनायजोंहाय बे लामाया खुरखानानै थाबाय ओमफ्राय आङो देखायगोन बे लामा होथेनायखौ देखायगोन गारिया सालायबोदो नै बेबायदि औवा खाथेबाय नुदों दा नोंथांमोना जोङो सिगां मारै थाबायोमोन नैबे लामाजों थाबायोमोन नैबे लामाखौ दानखेनानैहाय नैबे बागाननि लामाजों थाबायोमोन आरो नैबेजों दा होथेनानैहाय नोंथांमोना बैयावबो बेरा होनाय नुदों आङो एसे जुम खालामना होनि आं सिङाव हाबलांला माना बारनांगौ जालायलायो नैयावबो होथेबाय नोंथांमोना नुदों जानो हागौ नै बेजोंनो थाबायोमोन आरो जोंनि गामिनि मानसिफ्रा दा अनेक दुखु मोननानै दं जोंनि गामिनि मानसिफ्रा दा बियो बे सासे मालिकनिनो गय बागान बियो दा बेबायदि होथेबाय आरो बेबायदि बेरा खाजोब्बाय नै नायनांगोन ओरै सासे मालिकनि जाबाय नैबे सासे मालिकनि दा जों बिराद दुखु मोनना दं आरो बे लामाखौ आं बेखौ भिडिअ खालामनो सानगासिनो दंखायोमोन ओमफ्राय आङो सम मोनैखायसो मा ओरै फै औ ओरै फै नोंथांनो देखायबाय बे हानि न'खर मालिकनिया न'आ बेनो आरो बेनो गाफैगोन बौ ओरै फै दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामबानो जाबाय माथो बुंबावनो ना